Good afternoon. दिनै मोनसे जोबोद रंजाथाव माने जोंने हाग्रामा सारा देरहाबाय नालाय, दा गोबां समावनो होनदोंमोन इउपिपिएलनि माखासे इउटुबार माखासे सापर्टारफ्रा गाव गावनि आखाइ दानस'नो होननाय, गाव गावनि माबा माबि हास'ना लानो होननाय आरो गारियाव बारसोमनानै थैनो होननाय, बेफोर गासैबो सालायनि फिदिंनायाव जायो लोगोफोर। बेखायनो जानला मेनला बेबायदि खोथाखौ सालाय दं होननानै बखिलाबायनो नाङा, मिथिबाय? आरो जोंनि मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, आं बेखौसो खावलायनो सानदों, जि बुंनानै थांबाय इउपिपिएलनि मानसिफ्रा, बेखौ जेब्लायबो गोसोखांबाय थानो नांलिया। मानो होनोब्ला गोबांथार बिनि गेजेरजोंनो रिएक्सन जायो। जा होनबाय होनबाय आरो रिपिट बेफोरखौ होनलायनो नांलिया। आंनि गोसोजों मोनदांनाय बे बिसयफोरखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो सानबाय। आंबो सासे बिपिएफनिनो मानसिखा, अब्लाबो आं नोंथांमोनखौ खावलायनो सानबाय, जोंनि बिपिएफनि आइ आफा बिदा फंबाय गासैबो गोरों गोरा साफ्रोमखौबो खुगाखौहाय बिसोरो सिदोंमोन, सालाय दं होननानै बखिदोंमोन, दा गाव गावनो लाजिनांगौ जाबाय। जायफ्रा बुंदों बिसोर लाजिनो रोंखाया। खिग्रा मानसिया लाजियानो, नुग्रा मानसियासो लाजियो। थिग बेबायदिनो खोथा दङ। बेखायनो बुंनाया बुंबाय थाथों। जोंहा जोंनि जि हाग्रामा सार दैदेनगोन बे सरखारावनो मोजाङै साफ्रामजोंबो अनलायनानै मावलांनो जोङो सेस्था होनि, हेफाजाब होलायनि। बेल' नङा, आं बेखौबो बुंनो सानबावदों, गोबांथार फाग्ला फाग्लि जालायनाय जोंनि साइडजोंबो दङ। होमब्लाबो आङो बेखौ जेबो सानाखै, बे जाबाय थागोन, बे गावसिनि खोथा। निसय बिसोरो देरहायोब्ला ओरैबायदि जागौमोन, खिन्थु जोंनि गोसोआवथ' बिदि गैया। बिसोरो जोंखौ 5 बोसोरनि माबायावहाय दैदेननाय सरखारावहाय जेरैबायदि जोंखौ बिसोरो हाराव हाथाव खालामदों, नाथाय जोंनि हाग्रामा साराथ' बिदि जिबनावनो सानाखै जानांगौ। बेखायनो जोंनि गासैबो बिपिएफनि मानसिफ्रा मोजाङैनो था देखाय, मोजाङै मावलांनो, जाहाथे जोंनि बिपिएफ सरखारा गोबाव सम आगान सुरलांनो आरो सालायलांनो हायो। आरो बे बुंनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि जाबायब्ला जोंनि गासैबो नायगिरि बिथांमोनखौ खावलायनाय थाबाय। आंनि बे उन्दै मेलेमजों सुंद' बुंनायनि सायाव एसेनोसै लोगोफोर।